आङो जि भाइरेल जानाय बाथ्रा आरो बेखौ मोनाबिलि समावसो गम मोनदों ओरैनो गुबुन खामानियाव जि बेस्थ दंमोन आरो बिसेसकरि मोनाबिलि समफोराव एसे रेस्ट लानाय हिसाबै फेसबुक वाट्सएप आरो बायदि रोखोम बे माने ससियेल मिडियानि माबाफोरखौ नायनाय जायो आरो बेखिनि समावल'सो नुनाय जादों आरो बियो हरिसिङा समस्तिनि बैरागुरि बिसिडिसिनि सासे माने चेयारमेन आरो माने जि भाइरेल जानाय फट' आसलते बिथांनि जि स्टेटमेन्ट आरो स्टेटमेन्ट बायदि जों मोननो हादों बे 4-5 बोसोरनि सिगां खेबनाय गांसे माने फट' आरो बेखौनो दिनैनि तारिखाव अपोजिसन दोलोआ आरो हेंथा दोलोआ बै फट'खौनो लानानै नैबे दा GMP इलेक्शन जाना थांगासिनो दं आरो बहाय जाहाथे एनडिएनि जायबा केन्डिडेट आरो एनडिए जों थाफानाय UPPL दोलोनि जि इमेज पलिटिकेल इमेजखौ एसे नस्थ' खालामनो आसलते बिथांमोना सेस्था खालामदों आरो बिनि बायदि जेबो नङा दा PNRD डिपार्टमेन्ट जिहेतु जोंहा दंखायो बिटिआरआवबो जोंहा दंखायो आरो स्टेटआवबो PNRD डिपार्टमेन्ट दं दा जोङो गम मोनदों जे माने PNRD डिपार्टमेन्टआ खोब स्ट्रिक्टलि आसलते जेनरेगानि जिथुनिखि स्किम्स आरो GPMAY नि जिथुनिखि स्किम्स खोब मोजांनो मनिटर खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों बहाय थांनाय दान 2-3सोनि सिगां जोंनि माने आसाम स्टेटनि PNRD डिपार्टमेन्टनि कमिशनार बिथाङाबो गले गले बहाय फैदों DC बिथांमोनजों रायलायदों PD बिथांमोनजों रायलायदों DC BDO बिथांमोनजों रायलायदों आरो GPC GRS AE इन्जिनियार्स बिथांमोनजों रायलायदों जे स्ट्रिक्ट मोनसे जिहेतु बियो फ्लेगशिप स्किम्स गभर्नमेन्ट अफ इन्डियानि आरो गरिब श्रेणीनि जिथुनिखि स्किम्सफोर जायो आरो बे स्किम्सफोरा मोजाङै इमप्लिमेन्टेसन जानांगौ दा बेखौ सोरबा XYZ दा दुर्नीति खालामदों लुना होदों होआखै बे कमप्लिटलि डिपार्टमेन्ट वाइसआव मोनसे मा होनना बुङो नायबिजिरनाय थायो बहाय जोंहा बुंनो गोनां जेबो थाया दा बेनोथ' आसलते मा होनना बुङो माखासे खामानिफोरा एसे लेट जायो नायनो गोनां जायो दा सोरबा अभिजुग हैब्लानो सोरबा XYZ नि माने एगेन्स्टआव थाबनो एक्सन लानो हाया जायो जे नंगौ नङा बेफोर बाथ्राफोरखौ नायनो गोनां जायो दा बेनिखायनो मोनसे डिसिप्लिन अर्गानाइजेसन जिहेतु UPPL दोलोआ दा बेनिखायनो थाबनो सोरखौबा माने एरखारनांगौ सोरखौबा माने एक्सपेल खालामनांगौ बेफोर डिसिसन्सखौनो लायाखै दा जा डिसिसन लादों UPPL दोलोनिफ्राय जे बिथांखौ बोखारनांगौ मानांगौ आरो बेखिनि मुहूर्तआव बियो खोब माने हेल्दि डिसिसन जादों होननानै माने जों बुंगोन खिन्थु थेवब्लाबो माखासे माने BPF दोलोआ बा अपोजिसना बेखौ मोनसे पलिटिकेल माइन्डेस लानानै जागोन खिन्थु बियो जोंनि माने UPPL दोलो आरो एनडिएनि जिथुनिखि माने इलेक्सन जानो थांगासिनो दं आरो UPPL दोलोखौबो मालाबाबो जेबो खहा खालामनो हाया